दायो BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैगासिनो दं। BTC बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनाय थांखिजों जयनिं हाबाफारि लानायखौ नुबोगासिनो दं। थिग बे लेखायैनो 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक BPF दोलोआबो जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। 29 नं सुक्लाय सेरफां ब्लक BPF नि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय किमलानि राजमेलानि लांगोनायाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि लानाय जायो। बे जयनिं हाबाफारियाव BJP आरो UPPL दोलोनि रायजो राजाया गासै 217 जन BPF दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों BTC नि बारग' EM गणेश कसारी बिथाङा। सिमिला बे राजखलायाव जोङो गुबुन गुबुन हानजानिफ्राय फैनाय UPPL BJP हानजानिफ्राय फैनाय जिफोर सोद्रोमा फ्राय गामि दाब्बानि माने बेयाव रायजोफ्रा BPF दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि दोलोआव दिनै 217 जन 217 जन बेक्तिया दिनै बेयाव जोंजों BPF दलाव जइन जादों आरो जों गोजोननाय मोनदों। बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि BPF हानजाजों ज' जानानै बिथांमोना खामानि मावलांबाय थागोन आरो दिनै जों सुक्लाय सेरफां हिसाबै सानफ्रोमबो जोङो जयनिं प्रग्राम खालामगासिनो दं। गाबोनबो जयनिं प्रग्राम दं, समफोरबो जयनिं प्रग्राम दं। जों समसो होनो हायाखै आरो 12तासो माने ग्रुप बेबायदिनो ग्रुप 12तासो आरोबाव जोङो बे 1 सप्ता 2 सप्तानि गेजेराव जों आरो जयनिं खालामबावगोन बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायबाय। जितु मैयायो जितु नोंथांनि बियाबाव UPPL दोलोआ भट खालामनो लादों बेहाय मा बुंदों बेनि सायाव? UPPL दोलोआथ' मैया माने बिथांमोना अरुण'दय फर्म रानगोन होननानै माने रायजोफोरखौ लिंहरदों होनना खोनादों आरो जायफोर थांदों रायजोफोर दे माने 150 थाखा राननानै होगोन होननानै बुंनानै लिंना लाना थांदों बिथांमोननि वार्कारफ्रा गामिनिफ्राय आरो बे हिसाबै जों खोनानो मोनफिनदों जे बेवहाय अरुण'दय फर्मबो राननो हायाखै आरो 150 थाखा खरिबो माने जायफोर बिथांमोननि मिटिङाव थांदों बिथांमोननो राननानै होनो हायासै बिनि दावराव जादों आरो दै गरसेबो साहा माने कापसेबो बिथांमोना साहाबो लोंहोनो हायाखै आरो दैबो लोंहोनो हायाखै होननानै खोनादों आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोननि माने मिटिङाव थांदोंमोन बिथांमोना थांफिननाय समाव माने रागा जोंनानै बुगानानै थांनाय खोथाखौ जों खोनादों आरोखि। जितु नोंथांनि बियाबाव दिनै नायदो जों नोंथांमोनानो मिथिगौ नोंथांमोना मिडिया पार्सन सानफ्रोमबो नोंथांमोना BJPनि मिटिंफ्रावबो लेंहरो बेहायबो नोंथांमोना नुयो UPPLनिखौबो नुयो आरो BPFनिखौबो नुगासिनो दं। नोंथांमोना मिथिगौ दा जोंनिख्रुइ BJPआ बांसिन ना UPPLआ बांसिन। दिनैनि दिनाव जों गोग्गानो हायो जे दिनै सुक्लाय सेरफां ओनसोलाव दिनै जोङो सरकाराव गैयाब्लाबो सरकाराव थानाय BJP UPPL AJP बेफोरबायदि दोलोनिफ्राय दिनै लोब लोब जोंनि BPF हान्जायाव माने जइन जाफैदों। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव फिन खेबसे एबारबो जाहाथे BTCआव सरकार दानो हायो आरो BTCआव आद्रा थानाय बायदि बायदि माने बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोंनि BPF दोलोनि सरकार नांगौ होननानै रायजोफ्रा सानदों। बेसेबांसो भट मोननानै नोंथाङा देरहागोन? बे उननि खोथा रायजोफ्रा जेब्ला भट होगोन बिनि रिजाल्टआ उनाव फैगोन खिन्थु दिनैनि दिनाव जों जेरै नुदों दिनै माने 60% माने रायजोफ्रा सुक्लाय सेरफांनि रायजोफ्रा दिनै BPF दोलोजों माने ज' जानानै खामानि मावगोन बायदि जों नुनो मोनदों आरोखि। नोंथांमोननि सरकार थानाय 17 बोसोराव गोबां करापसन जादों होननानै बुङो। बिथांमोनाथ' बुंदोंमोन BPF हान्जाया 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै कारापसन खालामदों होनना बुंदोंमोन खिन्थु प्रमद बर' बिथाङा मा मावदों दालाय एंकुरि खालामनाय खोथा बुंदोंमोन दिनैसिम मानो बिथाङा दिनै खुनु सासे चिफ डिपुटि चिफ EM MCLA सोरबा थिखादारफोरखौ बा सोरबा अफिसारफोरखौ दिनै मानो जेलाव हगारनो हायाखै जुदि कारापसन खालामदोंमोनबा बेबायदि खोथा नंखाय खोथा प्रमद बर'आ नंखाय खोथा बुङो 17 बोसोराव जेबो खामानिखौ मावा होननानै बिथाङा बुङो। हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारजों माने बानायजानाय
जि दिनै माने मा होनो कलकाता दिल्ली बायदियाव जि गेस्ट हाउस दङ बेफोराव थांनानै बैसागु खुंहैनायफोरखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ रायजोफोरा नुगासिनो दङ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बानायनाय लामा दालांजोंनो साइरेन बाजाय बाजाय बिथांमोना थाबायबाय थायो दैमायाव दिनै जों हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि गेजेरजों जोङो लामा बानायदों दालां बानायदों स्कुल बानायदों मेडिकेल बानायदों बान्दो बानायदों बायदि बायदि माने बिथिङाव जों बिपिएफ हान्जाया खामानि मावदोंमोन आरो दिनै रायजो राजाफ्रा साननो हादों जे प्रमद बर' बिथाङा थांनाय माने बिसायख'थिनि सिगां सिगां जे नंखाय खोथाफोर लानानै बुंदोंमोन बेफोर खोथाया जे गासिबो नंखाय रायजोफ्रा दिनै बुजिजोबनो हाबाय गतिके प्रमद बर'नि बुंनाय गोदै गोदै रावजों बुंनाय बे रावजों खुनु माने रायजोफ्रा दिनै गोजावनाय नङा दिनै बिथाङा बुंगासिनो दङ मोनसे मिथिङाव बुंनाय नुदों जायफोर न'खराव रेशन कार्ड दं बिथांमोननि न'खर न'खर लायनो अरुण'दय फर्म थांगोन रेशन कार्ड थानाय मानसिया बोरै माने अरुण'दय मोननो थाखाय सरकारि आसनि मोनसेबो मोनि बेक्तियासो अरुण'दय मोननो हायो आरो अरुण'दय मोननायनि थाखाय मोनसे क्राइटेरिया दङ जेरैहाय अरुण'दय मोननो थाखाय बियो माने रान्दि मानसि जानांगोन बिधवा जानांगोन नैथियाव हाबा जानानै गारलायनाय जानाय बिबा बिच्छेद जानांगोन थामथियाव हाबा जायालाखैनो 45 बोसोरनि बारा 45 बोसोरनि बारा बैसोनि हिन्जावसा थानांगोन आरो ब्रैथियाव जाहैबाय माने बेंगुरा न'खराव खाना खुजा लेंग्रा बिदि थानांगोन बिदि बेक्तियासो अरुण'दय मोननायनि माने माबा थायो खाबु थायो बेनिखायनो जायनाव माने रेशन कार्ड दङ बेनो अरुण'दय मोना गतिके प्रमद बर'आ इलेक्सन फैलायबाय आरो बर' रायजो माने बिटिसि ओनसोलाव माने रायजो जानाय बिभिन्न बर' हारसा राभा बिभिन्न बाङालि जा नेपालि जा आदिबासि जा बिथांमोनखौ दिनै आरो थगायफिननो सानदों बेनिखायनो जों बुंदों बिथांमोननि थगायनाय रावजों जाहाथे खुनु रायजो राजाफ्रा भट होआ